खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 24 मार्च 2023 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोद मोजां गोसोखौ दिनै जोबोद गोजोननाय मोनगोन। खुसिनि आंखाल जानाय नङा जेरावबो जाफुंसारगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन जेरावबो गोसो गुदुं जागोन देहाया मोजाङैनो थागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां आयाबो बांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ न'खराव दिनै अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ गोसोनि बोलोआबो बांगोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन गोसोआ दिनै जोबोर गोनो गोथो जानो हागौ मिजिंफ्रा जाफुंनो गोब्राब जागोन गोबां जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन गोसोनि बोलोआबो लोरबां जानो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ समाजाव नाथाय मान मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा खरसाया गोबां जागोन आयाबो खम जानो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गोसोनि साननायफ्रा दिनै देबारनांगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबारनांगोन गोजोननि आंखाल जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ गोबां बिथिङावनो जाफुंसारनो गोब्राब जानो हागौ गियाननि आंखालबो जानो हागौ गोसोआ दिनै जोबोर गुलाय गुजाय जागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां आयाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै मोजां होनजायो न'खराव गुलाय गुजाय थासारि फैनोबो हागौ समाजाव दिनै मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हेंथा मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबारनांगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन अब्लाबो नाथाय लामा सामायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरजोंबा दिनै बाख्नाय जानोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ साननो रोंगोन आरो गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन देहाया दिनै मोजाङै थागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआ बांनो हागौ पजिटिभ साननो रोंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो
गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। गोसोआव दिनै नेगेटिभ साननायबो फैनो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जानोबो हागौ। सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना एनिबो जानो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। गियाननि आंखाल जागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव एना एनि फैनोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआबो बांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां रोखोमनि मोजां मोजां खाबु फैनोबो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया मोजाङैनो थागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। गोबां मोजां मोजां खाबु फैनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। गोदान खामानियावबो आखाइ होजेननो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। न'खराव अनलायनाया बांनो हागौ। बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स।
दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावलांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय दिनै मोजां खौरांबो फैनो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय दिनै खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा दिनै बाख्नाय जानो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।